ओंखायनो दखान होनांबाय सिबाय ओंखायनो दखान होनांबाय नै खयजन मानसि जादों पकरि सावना फानदोंमोन नों जोब्बाय एम लिसा रेस्टुरेन्टनि मिस्टार शेफ अ माय गड जानोबो प्रमोसन खालामबाय लेंहरो चाउमिन चिकेननि ओमफ्राय वेज मोनसे चिकेननि मोननै ओके वेट फर 5 मिनिट्स नै चिकेन चाउमिन सफैलायबाय बरिया नुनायावनो बरिया नुखाबाय एम लेसानि बरिया मारै मोनदों आदैया आदैया आयं गोथाव आयं खोना दे संग्रा सेबा मोजां संग्राया मोजां ना पर्क ड्राइनो थावा फ्राय बेहाबो रबन जानायनि हाथनि उनाव गोथाव बरिया बेफोरसो फ्राइड राइस हाय गाइस गुड इभिनिं रायजोफोर आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायलायबाय नै आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों साहाथिंजाय दावखोनो नागिरदों एसे बेंटलथिं आं थांनो नागिरदों मानो थांनो नागिरदों होनबा बेवहाय जोंहा सासे मा होनोब्लाय मोनसे गोदान रेस्टुरेन्ट जाग्रा लोंग्रा बिदिनो फास्ट फुड बिदिनो दखान खुलिदों बेंटल कलेज गुदियावनो दा बेवहाय बिनि अनारा आंखौ लेंहरनायलाय साखिहैनो आरो बुस्थुफोरखौ माबायदि जायो स' बेखौ दा थांगासिनो जोङो आंजों लोगोआव दं लोगो रबिन ओमफ्राय ओरैहाय दं पप' अलंबार दा थांगासिनो दं जोङो स' नोंथांमोननो दा देखायगोन बे दखाना सोरनि आरो अबे साइडआवहाय बेंटलनि अबे साइडआवहाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबाय दा आंनि ब्लगखौ आरो जाग्राफ्रा मा मा मोना आं नोंथांमोननो दा मोजाङै देखायलांबाय थागोन स' नायबानो जाबाय नै मोनफैबाय ओइ देखो मालिकता इटा ओइ जे मालिकता इटा एबे बेंटल औ बेंटल कलेजनि साखाथियावनो राइट साइडजों अखा सियाखै आं अखा सिनाखौ दा एसे सिगोन दा अखाया आं नङा मालिकआ सोरथो मालिकआ होमबालाय बे जिरायग्रा ओइ नै एम लिसा फास्ट फुडनो बेनो हाग्रायाव हाबहैनोसै फैबाय गोदाव मोनजागोन रायजोफोर एम लिसा बोरो मालिकआलाय बरे मालिकआ बुस्थु दं नै बिनि नै दखाना माबा मा होनोमोनलाय मनालिसानि एक्ट्रेस जाना मोनजाला दा ओंखायनो दखान होनांबाय सिबाय ओंखायनो दखान होनांबाय नै खयजन मानसि जादों पकरि सावना फानदोंमोन नों जोब्बाय नों सावदोंमोन पकरि सावदोंमोन ओमफ्राय आलु सबाबो ब्रेड सब बानायदोंमोन आं बेयाबो जायै हनै माबायदि जिरायसुनानै दासो सिखारनो रोंदों टेस्टिं खालामै दिनै नोंसोरबो टेस्टिं खालामसै मा जाहैयो मा मोनो ओरैनो मोनसे मेनु दं अबेनि मेनुआ बैयाव दं मेनु दं नै मेनुआ मादै मेनुआ बेनो टी दं कफि दं अमलेट वेज पास्ता चिकेन पास्ता पर्क होथ'वाखै शेफआ एकदम बेंगलरनि वेज फ्राइड राइस एग फ्राइड राइस ओमफ्राय दा बुस्थु दं मा होनदों अबेनि शेफआ बेंगलरनि दा बे मेनुनि अनगायै आरो मोनबावगोन आरो दङ ओमफ्राय दा जास्ट बेखौल' बिनिफ्राय आरो दंबावो अनेकथार अके रेडि खालामजोबनो हायाखै गोदान मैयासो अपेनिं जादों बुस्थुआ बेखिनिखौ मोनगोन साननै सानथामसो उनावहाय बेलेग मोनबावगोन आरो आइटेमखौ बे मा टिभि नामा वेटार वेटारा सिख्लाजोब जोंना डेन्जारसो ना बे थुपा ना थुपकानो थुपा मा थुपा पर्क थुपा
नै जोंनाव वेटारा जाग्राखौ देखायना सिख्ला गोजा रायजोफोर वेटारा थाब थाब फैनानै जाफै नै सासेबाव आरो नै सासे मनै दङ बेलाय बेनिफ्रायबो मोनजागोन बयबो फैनानै जाफै दा जानायखौ देखायगोन आं र' जा देखायबाय आं बेनो ओमफ्राय दा जों जानोसै दसे उनाव मा मा जायो जों दा देखायगोन मा मा आइटेम मोनो नोंथांमोननो देखायगोन आइटेमखौहाय दा स' नै नोंबो जानो रेडि दा मा मा जागोन नों मा मा जायो गासिबो जाजोबगोन गासिबो जाजोबगोन जा मोनो मा मा दङ एस जायो टेस्ट खालामना देखायगोन स' बे हिसाबैसो नोंथांमोननोबो जाफैखागोन नालाय ओइ बे ओरैबायदि नङा दे माने गोथाव जायिखौनो जादों होननानै बुंफ्लानाय बिदि बुंफ्लाया आं माने आं थगाया नालाय थगायनो रोङा नालाय आं मानसिया ओंखायनो जायोबा जायो जायाबा जाया डाइरेक्ट बुंखागोन ओरैनो लाइट होदोब्रा बेफोराव लाइटजोंसो जाखायो मानसिफ्रा लाइट होजोब गासिबो नैबे फोथार नैबे कलेज बेयावनो जै कलेजनिफ्राय ओंखारदो जादोंबो बेवहाय आरो जायालासिनो थांमोना बेयावहाय सासे मानसिजोंखा बोसन लाबोगोन जबरदस्ति बैसिनाव थांनो नागिर बैनिफ्राय बोना लाबोसिनो आरो जबरदस्ति बोसन लाबोनाय कलेजाव लेट जायोबा ओंखाम जाबोनो हास्लाबाबा फैनानै डाइरेक्ट ब्रेकफास्ट खालामफैगोन औ आरामसे जाफैनाय खाथियावनोखा आरो कलेजआ हाफ टिफिन जाबाथाय जाफैनो हाबाय पर्क ड्राइनो थावा फ्राय जाबो रबन जानायनि अमाखा मानसिफ्रा जाग्राफ्रा मिथिबाय फाला गावसोरनो अमा जाबावोनोलाय डाबल अमा ट्रिपल अमा नों हाब्ला अमा मासे नैबेहा लकेल अमा बिसोर दिसि गसाइगावनि नोंबो अमा जायो होमबा मा मा थावा बेलाय ए बिनि नामा आंथ' नामखौ मिथियालै नै चिकेन चावमिन सफैलायबाय बरिया नुनायावनो बरिया नुखाबाय एमलेसानि जानायसै दा माबायदि जायो बोरा बेलसाया बेलसा लाबो ओरैबो जागासिनो माखासे बिथिंबो जागासिनो माखासे नै बेलसायाबो नै सफैबाय जानायसै र' टेस्ट खालामनानै बरिया मारै मोनदों आदैया आयं गोथाव आयं खोना दे बरिया बयबो जाफैदो जोबोर एकदम गोथाव सङो अपेनिं जाबाय मोनजाबाय थागोन बिदिनो चावमिनबो मोनगोन दहायनि अमाखौथ' नुखाबाय आरो बेनिफ्राय सफैगासिनो थुफा सुफा गासिबो मम' सम' मोनजोबगोन आरो ना बयबो जाबाय बेबो चावमिनबो गोथाव जाबाय नै दा टेस्ट खालामनानै नायबाय बरिया बयबो फै बेयावनो जाफै एमलिसा फास्ट फुड बेंटल गेट कलेज हाबजेननायनि बे गेटनि साखाथियावनो सरि बेंटल कलेज बाय मिस्टेक আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে নেন ओके थैंक यू बे बेंटल गेट कलेज हाबनायनि बेंटल कलेज हाबजेननाय गेटनि साखाथियावनो एकदम बरिया आमाइयालाय मारै मोनदों आं जाबावसैसो नै जाबावसैसोलाय नै आमाइसो संग्रा सेबा मोजां संग्राया मोजां ना ससा एसे गोखै खोमालै बेयो गोखैखौ दाहो गोदैखौसो बे आलदा ससा रेस्टुरेन्ट थालाबायो अमा जागासिनो मालाय खोनो आं मोनसे खोथा बुंनि मोनसे प्लेट फैबावगोन दा जेब्लानो सफैयो सबसे सिगां अर्डार खालाम अमा थावाखौ अमा थावा मोजां मोनदों बरिया नामासो थावा थावायाव होयो नालाय अमा थावाया थावा थावा फ्राय बरिया थावा फ्राय एकदमबारे जानाया नायलाय सिख'लायखाबाय मानसिफ्रा मोनसे प्लेट फैबावगोन दा फैगोन लायदों आंनि बै मोनसेखौ लाहरलाय आं लाहरला
माबि फ्राइड राइस बानलु गोसा जादों नामा ए गोथाव अमानि ना अमा दां अमा अमा सातनियाबो गोथाव सातनि उनाव गोथाव बला बेफोरसो फ्राइड राइस मा होनदों बेफोरसो ओंखाम एवनाय फ्राइड राइस ओंखाम एवनाय फ्राइड राइस जानायखौ डिस्टार्बलै नोंसोर एबार आसोलफ्रा सानैजों साखिनाय होजोबगोन दिनै बिसोर ओंखाम जाहैनो हानाय नंला बिसोरो जाखाला नेक्स्टआव जाफैदो माबाखौ मम' अके अके थुफाया खिन्थु बरिया गाबोन समफोर जानोसै नों मम'जों गोथाव दिनै जाला गोजोननाय थाबाय फैदो जाफैदो आयगाखौथ' खोन्थाखाजोब्बाय नुखाजोब्बाय जानायफ्रा बायदि गोथाव जाखायो स' फैदो जाफैदो बिथांमोनखौबो सापर्ट खालामफैदो माने गावजों गाव जालायलायबासो जौगायो नालाय जालायलायबा ना माने फैनानै जाफैदों बयबो बे खाथियावनोखा दा जोंबो फैबाय थागोन जाफैनो लुबैबाय नालाय दा सोरबाफोर जुदि अर्डार होनो गोसोबाबो अर्डार होनो हागोन बुरजा संनाय जेन'बा खेनसेनो जानाय जेनेबा अबेबा कलेजफ्राव माबाफ्राव जमा जानाय बिदि जानोबो अर्डार होनो हागोन आरामनो बरिया फैनानै जाफै आरो मोनसे जिनिसखौ दाबाव अमा थावा फार्स्टआव बेखौनो अर्डार होग्रोखा अमा थावा नोंफोर औ अमा थावा गोजोननाय थाबाय बाय बाय गाइसमोन जादो जाबाय एम लिसा रेस्टुरेन्टनि मिस्टार शेफ अ माय गड जानोबो प्रम'सन खालामबाय लेंहरो इज ट्राइं दा एभ्रिथिं इज एभ्रिथिं माने गोथाव जायो मा होनोमोनलाय जानोबो लेंहरो संनानै जाहोयो संनानै जानांगौ रेस्टुरेन्टआ जायो सं आरो जा संनानै जानांगौ सं आरो जा नायलाय गोसो बायदि माबा होदो 20,000 आराम माबा लादो नोङो 12,000 मान्थलि नै सया सस होदो हिट नोंखौनो दोनसैलै शेफआव मास्टार शेफ अरिजिनेल शेफआव ड्रेस गानदो आरामसे नों सङैल' ओंखारलांलायलायनो आरो नों लाजिबा आरो नङाबा नै बेंटल कलेजनि सिख्लाफोर नुगोन नों बिरादनो आंनि संनायखौ जानो फैजोबखागोन ओंखायनोथ' सिख्लाफोर बयबो फै मा होनदों सिख्लाफोर बयबो फै आं संनायखौ जानो मोजां माबाजों लिंहराखै नामाब्रा सम होबाय आसला खिन्थु दिनै फ्रामनो माजों जानो एवदों आं मिथिला आरोना जिखुनु बेखौ जागोन दा माबा जागोन ओंखामजों अके दै गाज्रिफोरजोंसो जानो एवखो ना माखो बुजिला आङो जिखुनु दै गाज्रि नङालै दै गाज्रिखौ लोंजायो मिनारेलखौसो ना मिनारेल हिल स्टिउ ब्रेसलि आरो माबा दंबावोसो मा होनो बेखौ जाबाय बा गारखोलाय जाम्बालै प्रफेसनेल नङालै आन्डार प्रफेसनेल ओरै होनानै मोखाङाव सावफैसो होनायलाय खनसे नै होसिगोन दे मा सिखोनो हाया जाम्बालै हाला जौरायो मानसिया गाहाय बाला ओंखायनो जौनांगौलै गोथाव नुबाय खिन्थु नैलै सया सस हरदो एसे साइज नुनायनि कालार बारा होनाङा माखौ अबे सिलि बे नै बानलु हरनांगौ नो बानलु बारा मस्ला मस्लि जाजानो नीट एन्ड क्लिन लागाव नायदो एबाराव साइज माबारै जायो संख्रि होजोब्बाय पास्ता नांगौमोन पास्ता नांगौमोन पास्ता बर्गनि हाफ मोनब्रै ओमफ्राय सा wait for 5 minutes चाउमिन चिकेननि ओमफ्राय ब्रेड मोनसे चिकेननि मोननै okay wait for 5 minutes एथ' गोबाव 2 मिनिट माला 10 मिनिट गाहाम 2 मिनिटजों बानाय होमबालाय नुदोंसो मेगि 2 मिनिट में रेडी वाव
जाबायलाय हिट जोंहाबो गला ओमफ्राय थोबाय बेनो गैलानो बुस्थुआ अमायालाय बेनोथ' अमा दाउआलाय दाउआ गैलाय हा होमबालाय दाउखौ फुङाव सेरसे